दिल्लीनि जन्तर मन्तर बे जन्तर मन्टराव नोंथांमोना बनसुनि जि धरना होनाय बेखौ नुदों बेवहाय नोंथांमोना मा नुदों नो बडलेण्ड नो रेस्ट डिवाइड आसाम 50-50 जानदेंगे वी वान बडलेण्ड बेबायदि टाइपनि माखासे नोंथांमोना धरना होनाय नुदों बबेखानि बेहाय मानसिया जोबोर खम थेवब्लाबो बिथांमोना बडलेण्ड दाबिनायनि सायाव बेबायदि लादों दिल्लीनि जन्तर मन्टराव एसेबां थान्दायावबो एसेबां गुसुआवबो बिथांमोना बैहाय थांनानै बेबायदि हिस्ट्रिख्रावनायखौ नोंथांमोना नुदों नोंथांमोना थारैनो आङो बिथांमोननि नेताफोरा मा बुंदों खौरांगिरिफोरनि सिगाङाव बेखौबो नोंथांमोना खोनासंगोन नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायबानो जाबाय बेवहाय आंनिफ्राय बुंनो गोनां बांद्राय गैया बबेखानि बडलेण्डआनो जाबाय गिबि जोंनि टारगेटमोन मिशनमोन जोंनि थांखिया बर' हारिनि थांखिया जाबाय बडलेण्ड आरो बे बाथ्राया नंगौ जुदि बडलेण्ड मोनोबासो गासैबो जेंनाया सल्भ जागोन नङाबा माब्लाबाबो जोंनि जेंनाया 100% सल्भ जाखाया बे बाथ्रायाबो नंखागो बे बाथ्राया अराय सैथो बिनिखायनो नो डाउट दा दुलाराय बर' फरायसा आफादा गुबुन गुबुन संगठनफोरा बडलेण्डखौ बियाखैबाबो मा नुदों जों बनसुखौ बेबायदि बिग्रायनायखौ नुनो मोन्दों बेखौ आं मोजां स्टेप होननानै बुंगोन नो डाउट नाथाय बेखौ जाफुंहोनायासो मेन बाथ्रा जागोन बिथांमोना बेसेबां जाफुंहोनो हायो बेखौ बेसेबां कन्टिनिउ खालामना लांनो हायो बेयो साननो गोनां जागोन स' बिथांमोना मा बुंदों बिथांमोना बिटिसि सरकार आसाम सरकार बिसोरखौ टारगेट खालामनानै माखासे एटाकबो खालामदों बैखौबो नोंथांमोना खोनासं स' बिथांमोना माखासे जोंनि बर' हारिनि मानसिफोरनि सायाव माखासे अयथासार हिंसा खालामनाय बैफोरनिबो बाथ्रा बुंदों स' जिनाहारि खालामनायनिफ्राय लानानै गासैबो डिप्राइभ खालामनाय बाथ्राफोरखौ बिथांमोना बुंदों स' बर' हारिनि सायाव दाबो बेबायदि डिप्राइभ खालामदों जनक जोंसारनि बाथ्रा बुंदों जनक जोंसारा जाबादि फाव फान्दाय जानानै कनस्पिरेसि खालामजानानै एनडिएफबि बा माबा मोनसे बेबायदि साजायजानानै गावथारजादोंमोन नङा होमबा माबा मोनसे साजायनानै गावथारदोंमोन बिसोरखौ एनकाउन्टार खालामदोंमोन बिनि अनगायैबो गुबुन गुबुन जायगायाव बेबायदि बर' लाइमोनफोरनि जिउ जोब्बाय थानायखौ नोंथांमोना मोननैसो थांनाय बोसोरफ्राव गोबां नुनो मोन्दों स' बेफोर बाथ्राखौबो गोबां बुंदों बिथांमोना स' जियानो जाया मानो बडलेण्डखौथ' सबनोबो नांगौ स' बिथांमोना बिग्रायो सोर बिग्रायो बडलेण्डआ जेरैबो फैनांगौ बेखौनो सबबो हास्थायो स' जुदि जोंनि गासैबो जेंनाया सल्भ जायाबा बडलेण्ड बिग्रायनानै बा बडलेण्डखौ मोननायनि उनावसो जुदि गासैबो सल्भ जायोबा बडलेण्डखौ बिनाया दरकार नाथाय बेखौ कन्टिनिउ खालामना लांनाया जोबोर गोब्राब खामानि स' बनसुआ बे खामानिखौ कन्टिनिउ खालामनो हानांगोन फैनाय 10-20 बोसोरनि गेजेरावबो बिथांमोना बेखौ कन्टिनिउ खालामना लांनांगोन आफादखौ गोख्रों खालामलांनांगोन आरो बेबायदि बाहायल' मानसिजों नङा बहुद बुरजा मानसि मास गेदारिं दिन्थिनो हानांगोन स' मास गेदारिंआ भेरि मास इम्परटेन्ट स' दिनैनि थासारियाव मास गेदारिं बेबायदि गोबां रोखोमनि बेबायदि ब्लकेटनिफ्राय हमनानै धरनानिफ्राय हमनानै डेम'क्रेटिक माखासे बिग्रायनायखौ खालामनो हानांगोन स' सासे सानै मानसि दिनथ' बांद्राय जानाय नङा नालाय बहुत मोनसे माने हिउज लेभेलालागि बेखौ हानांगोन आरो बहुत गोजौ लेभेलालागि बहुत टाइपै हानांगोन जाबायदि एबसुआ खालामदोंमोन बेबायदि बिथांमोनाबो हानांगोन नोंथांमोना खोनासंनानै ला बिथांमोना मा बुंनो नाजादों माबायदि सरकारनि सायावबो एटाक खालामदों बिथांमोना बेखौबो नोंथांमोना खोनासंनानै लाबानो जाबाय जोङो दिनै दिल्लीनि जन्तर मन्तराव भारतनि राजधानी दिल्ली जे जन्तर मन्तर बेवहाय जोङो मानो फैनांगौ गोनां जादों दिनै बर' स्टुडेन्टफ्रा मानो थाखाय फरायनाय कलम लेखाखौ दोननानै मानो थाखाय बे दिल्लीनि बे थोर मावलायनाय गुसुआव फैनांगौ मानो गोनांथि जाखो जों फैनांगौ गोनाङा बेनो जे जोंखौ आसामाव अलवेज कनस्टिटिउसननि जथ' जोंनि राइट्स दं मोन्थाय दं भारतनि संबिधाननि जे मोन्थाय दं बेखौ सब समाय जोंखौ सयबाय थायो जोंखौ राइट टु स्पिक बेखौबो जोंखौ खुगा फांथेनो नागिरो जोंखौ राइट टु प्रटेस्ट जोंखौ प्रटेस्ट खालामनो नागिरबानो जोंखौ पारमिसन होआ बन्द' खालामो जों बड'लेण्डनि डिमान्डआथ' दानि डिमान्ड नङा गोदो 50 बोसोर जाबाय दिनै 50 बोसोर सिगांनिफ्रायनो बे डिमान्डआ जाबोगासिनो दं बर'फोरनि बिखायाव हारायाव मेलेमाव रोदायाव हाबनानै दङ दा बे बड'लेण्ड डिमान्डखौसो जोङो थिखोफिनदों बड'लेण्ड डिमान्डखौसो जोङो आवाज उथायफिनदों जोङो जोंनि मोन्थायखौसो जों बिदों गुबुन हारिफ्रा जोंखौ बर' ट्राइबेलफोरखौ जेरेखम नासयगासिनो दङ बर' पिस एकर्ड जे जादों 2020नि उनाव बिनि उनाव पिस सान्ति फैनांसिगौमोन नाथाय जनक आरो जोंसार आरो माखासे बर' आइजोफ्रा मानो रेप जाखो मानो
जनक आरो जोंसारा फेक एनकाउन्टार खालामजाखो जोंनि बर' सेंग्राफ्रा बिदिनो सैमा अमा बायदि बुथारजाबाय थानांगौ नामा आरो जोंनि जे राइट टु लाइफ बिनिल' खोथा नङा जोंनि जे एडुकेसन सेक्टराव बर' लेंगुवेजआ 8th शेड्युलाव गोलैनानैबाबो जों मानो एजिएस एग्जामखौ मानो दिनैसिम बर'नि क्वालिफाइं साबजेक्टआव जों मानो होनो मोना मानो एसामिस आखराव जों लिरबाय थानांगौ जों एसामिस रोङै मानसि जों ट्राइबेल मानसि जोंहा जोंनिनो हांखो दंखायो 8th शेड्युलाव जोंनि बर' लेंगुवेजआ जोंहा 8th शेड्युलाव सोजाखानाय दंखायो नाथाय मानो जोङो दस्रा हारिनि हांखोखौ जों मानो लिरनांगौ जाखो बे जोंनि सायाव माने स्टेप चाइल्ड बेबहार बिमा गदायनि फिसा खालामनानै होदों जोंखौ डिसक्रिमिनेट खालामदों जोंखौ दा बिनि थाखायसो जोङो जन्तर मन्तर फैनांगौ गोनां जादों जों बेफोर खोथाखौ जोङो जोंनि गोसो सिङाव हारा मेलेमाव लाना दोनबाय थानांगौ नामा जोंहा राइट टु एक्सप्रेसन दं फ्रिडम अफ एक्सप्रेसन दं जोंनि संबिधानानो होनाय जों मानो बाहायनो मोना जोंनि खुगाखौ मानो सुथेनानै दोननो नागिरो आसाम गभर्नमेन्ट आरो बिटिआर गभर्नमेन्टआ दा बिनि थाखायनो जोङो जोंनि न'आव जुदि जोङो बुंनो मोना मोजाङै जों लामायाव ओंखारबोनांगौ जायो थिग बिदिनो जोङो दिनै जन्तर मन्तरनि बे लामायाव जोंनि दिल्ली दुवाराव फैनांगौ जादों जोङो मेम'रेन्डाम होनांगौ जादों जोङो जोंनि अनारेबल प्राइम मिनिस्टार जोंनि अनारेबल प्रेसिडेन्ट जोङो लं स्टेन्डिं डिमान्ड बड'लेण्डआ बेखौ जुदि फुलफिल खालामबानो गासिबो बर'नि जेंनायानो सुस्रांजोबो जोङो जोंनि जायगायाव काउन्सिल दङ फिसा फिसा काउन्सिल बिटिसि बिटिआर बे फिसा फिसा काउन्सिला दिनै आसाम गभर्नमेन्टजोंनो फिदिंजागासिनो दं एखे लामायावनो थांफिनगासिनो दं फाइनेन्सखौबो हमथानानै दोनजायो हमजोंबो बाहायजाबाय थायो सोरखौबा हमगोन सोरखौबा जेलाव सोगोन होननानै दरा धमखि होजाबाय थायो जों बर'फ्रा मानो मोन्थाय गैया फ्रिदम थानो जों बर'फ्राबो दिल्लीनि मानसिफोर बायदि बिहारनि मानसिफोर बायदि झारखन्डनि तेलेंगानानि मानसिफोर बायदि छत्तीसगढ़नि मानसिफोर बायदि जोंहा मानो फ्रिदमाव थानाय उदां अख्राङाव थानाय मानो जोंहा मोन्थाय गैया फालाय मानो जोंखौ हमनि पावारजों पुलिस हमहोनाय पुलिस सिगि होनाय केस जाबसिननाय स्टुडेन्टसफोरनि लाइफ बरबाद खालामनाय बिदि दरा धमकिजों बेफोरबायदि दरा धमकि खालामग्रा गभर्नमेन्टखौ जोंनो नाङा जोंनो आलादा रायजो नांगौ आलादा रायजो मोनब्ला जोंनि मानसियानो सासन खालामथों जोंनि मानसियानो जोंखौ फ्रिलि फ्रिदमलि थाहोथों सेन्ट्रेलनिफ्रायबो फैसाया डाइरेक्ट फैथों डेभेलपमेन्टआबो डाइरेक्ट जोंनि मानसियानो खालामथों बाहेरानि सोरबा मानसिफोर फैनानै बिजनेसमेन कन्ट्रेक्टरफोर फैनानै थाखा फैसाखौ जोंनि दखान गलायाव बाहायालासिनो अबेबा शपिं मल अबेबा दिल्ली बम्बाइआव बाहायहैजोबा बे मोनसे सिस्टेमेटिक लुटसो जोंनि धन सम्पतिखौ जोंनिनो फैसाखौ जोंनिनो काउन्सिलनि फैसाखौ जोंनाव बाहायालासिनो अबेबा बेंगालर मुम्बाइ दिल्ली गुवाहाटियाव बाहायोब्ला जोंनि मानसिफ्रा गोरिबनिफ्राय गोरिबसिन दुखियानिफ्राय दुखियासिन जालांबाय थागोन दा बेखौ जोंनि लिडारफ्रा बुजिनांगौ जोंनि पाब्लिकफ्रा बुजिनांगौ जों साननानै लानांगोन इउनिटि थानांगोन जों उपेन्द्रनाथ ब्रह्मआ बुंदों हारायावबो जों बर' मेलेमावबो आं बर' खर'आवबो आं बर' थैयावबो आं बर' जेरावबो आं बर' जोब जानायावबो लोंनायावबो आं बर' दा बे उद्देश्यजों जों थांनांगोन गोजोन्थों।